दिनै आं जोबोद खुसि दिनै मोस्रोममोन फैगोन दिनै किसमिस आयंजों रायज्लायनो मोनगोन मोस्रोमजों रायज्लायनो मोनगोन बेसेबा गोबाव जाबायमोन बिसोरखौ लोगो मोनिया ओमफ्राय दिनै फैगोन होननासो बुंदों र' नाथाय माथो खबरानो गैया फैगोन ना फैला आं आरो फैगोन होननानै बेसेबा नेबाय दङ खुसि खालामबाय दङ हेलौ मोस्रोम मा जाखो फैनाया फैगोन ना फैला थांगासिनो र' दसे उनाव र' ओमफ्राय नोंसानि आइ बिखुनजोआ फैनो होदोंबा जेबो बुङाखैबा बुङाखैसो जागोन दे बेसेबा बोरैबा खायलें खायलें रायज्लायखादोंमोन मैया माथो मोनबाय थायो न'आव थांनानै मा मोनबाय थायो होननानै बेसेबा बुंदों माबा माबि खोथा बुंसोमोन दे आङो न'आव थांनानै मोजां रायज्लायगोन दा बिखुनजोआ खाथियावनो दंथ'यो मा जेनेबा नोंखौ फैनो होनो नागिराखै आरो ना आयु एसेबां गोबाव जाबाय नों न'आव फैया मानो फैनो होआ दे आयु आंना बिखुनजोआ बेफोरबायदि नङाहाय एसेबो नोंना मानो बुजिथारा उथियाथार औलै आब' ओरैबायदि केसरि टाइपनि ना ओमफ्राय न'आव फैनो माबा मोनलायनांगौ नामा माबा ओंखारलायनांगौ नामा बुजिथारा मैयाबो ओरैबायदि रागा जोंदोंमोन आङो मानसिफोरा गाज्रि बुंगोननो ओमफ्राय गावयाबो थांनो लुबैनो थेवबाबो थाङानो जेनेबा गावया थाङाबानो आं थाङालासिनो थागोन आरो सोरबाया थाङा थां आं थांगोन मानो थाङा आरो मालाय बोसोरसेयाव खेबनैल' थांनो मोनसिगोन आं एबारनिफ्राय मा बोसोरसेयाव खेबनैल' औलै आब' बोसोरसेयाव खेबनैल' थांनो मोनगोन आं एबारनिफ्राय न'सो आं मानियाहाय मा गुबुन खोथाफोरखौ मानिबाबो आं बे मोनसे खोथाखौ मानिया आंलाय मानो थाङा जानो न'आव बोसोरसेयाव खेबनैल' फै हायो नामा सोरबा एसेबां गोबावलागि न'आव थाङालासिनो माने जेनेबा आं 6 मासावल' खेबसे थांनांगोन आरो आं हायाहाय आं साननैसो थाङाबानो बोरैबा मोनसेयो ओरैबायदि गोसोखाङो आरो टिल्लुखौ गोसोखांहरबाय थायो अना खानानो हारसिं बा बिदिथार आरो फै एख' खाथिर खालामनाङा ओंखाम संना जानो बायो साननै सानथामखौनो ओंखाम संना जानो बायो होनबा एसेबांबोथ' बुरैयाखैना मावनो हानायावनो दं माथो आंना बिखुनजोआ बेफोरबायदि नङाहाय आङो ओंखाम संबाबो हेल्प होनो नागिरसोयो ओमफ्राय आंसो नाङा दे आयै आं हागोन हारसिं होनना बुङो जोंहा बेफोरबायदि होगोन हेल्प खालामगोन न'सो गावगायनि साहा लोंनाय कापखौनो सानसेबो सुफेयाखै खोमा मालाबा आं लोमजाथारबासो सङो बेबो फिसालायासो सङो बांसिन आयु दंमारो दे सोरबा सोरबि ओरैबायदि बादुलिमार औलै माथो बुंबावनो नोंनियानो मोजांलै मालाय ओमफ्राय नेसिनाबो बादा होदों नामा ओहो बेलाय ओरैनो बुंदोंसो थांलायनोसै होननानै थेवब्लाबो बादा होआखै थांनोबालाय थां होनना बुंदों आरो आंहा नेसिना जेबो प्रब्लेम गैयालै आब' बिखुनजोआसो ओमफ्राय फिसाजोआलाय माथो जाखो सनिया मा खबर गैया फिसाजोखौबो खबर लाया आरो जोंबो लायाखै रागा जोंना दङ र' बेखौबो फैसा 50,000 मानि खावना लांनानै बिदानिखौ ओरैबायदि असैथ' बेबो सासे मानसि औहाय बे सनियानि आखलाबो मोजां नङा आयं किसमिसनि सनाखौबो बिनो खावदों आया खावदोंथ' र' बिनो मा आरो दे होमबा आब' आङो ओंखारनोसै र' दे ओमफ्राय आयंआ बा बेथ' दहायनिफ्रायनो खानाय हगासिनो देलायगासिनो दे दिनै नुसिगोन दे नोंसोरखौ बेसेबा गोबाव जाबायमोन नुयिया दे होमबा आब' दे थाब फै नै मोनहैसिगोनानो दे ओंखारनायानो थायाखै दे मोनहैगोन दे थाब दे दख'ना गोदान गाननानै फालि गोदान गाननानै बेसेबा समायथारबाय दख'ना गोदान गानबाय करके घर में जाएगा मम्मी के घर में अपन बहुत खुश है दख'ना गोदान मोननायनि खुसिखौनो लाख'नो हालाहाय आं बारा आं न'आव थांथारनोसै दिनै बेबो गांनै नङा सोर खुसि जाया दिनै एसेबां गोबावनि उनाव दख'ना गांनै मोनदों आङो बेबो बिबारिनि अननायाव आयु बाराखैनि एसे खुसि मोनमारदों आं खुसिखौनो लाख'नो हामारला न'आवनो थांमारगोन आं दे न'आवनो थांमारगोन आयाथ' आंनो ओरैनोबाबो दाखालिबो थाइजौ हरखादों थाइजौ हरबाय माने बियो आंखौ निमाहा होबाय माने आं न'आव थांनो हानाय जाबाय लालाला माने ओरैबायदि खुसि ना माने नंमारगौ दे खुसिखौनो लाख'नो हामारला
मा होनदों नोङो लाफाथि? न'आव थांनो नागिरदों नोङो थांनाय? नोङो मा जेनेबा नोङो आंखौ निमाहा होबाय सानदों नामा? थाइजौ हरनायखाय निमाहा होबाय सानदों नामा नोङो? बेफोरबायदि सानना लानाङा नोङो। थाइजौखौलाय आं ओरैनो थांगारनायखायसो हरबाय, नाथाय नोंखौ आं निमाहा होआखै। मा? होमबालाय मा हरबाथाय आं नोंखौ निमाहा होबाय सानना लानांगौ? माइरं ना फैसा? नों साला आंखौ फालथुसो खालामबाय दङ ना हा? थांनो मोना दे न'आव। थाइजौ हरनायखाय नोङो मा आंखौ निमाहा होबाय सानदों नामा? आं नोंखौ मालाबाबो निमाहा होआ दे लाफाथि, आं बुंना दोनखाबाय। नोंसा माखौ मा सानदों? आं मोजांबासो मोजां, गाज्रिबा बेसेबा गाज्रिखा। आं फिसाजो फिसाला जेबो सिनाय हाया। थांफिन, सोरनि न'निफ्राय फैदोंमोन बैनियावनो थांफिन। आंनि न'आव थांनाङा नोङो सालारि। होमबालाय नोंलाय आंखौ निमाहा होआखैबा थाइजौखौलाय मानो हैनांगौ दे? जेनेबा नों हैयाखै दिनै, थेवब्लाबोथ' नों जांग्रावनि आखायाव हरदोंना। नों हरनाङामोन ना बेफोरबायदि। आंलाय सानदों नोङो आंखौ निमाहा होबाय खोमा थाइजौ हरनायखाय, नाथाय नों आंखौ दासिमबो रागा जोंना दं आरो आयै। बेफोरबायदि एसेबां रागा जोंबाय थानो हामाहाय मा आयै। बेफोरबायदि अबस्था नङामोनबा नों आंजों दिनै सोबा जाबायमोन। थांफिन, दानो थां। आंनि मेगननि नोजोरनिफ्राय गोजान जा, नङाबा खिन्थु आंनि आखाया थांनोबो हानाय। नोंखौ माने आं ओरैबायदि जेंना दङ, माने दिनैसिमबो आंनि रागा एसेबो खमियाखै। खमिदों आयै, 1% खमिदों। नङाबा नोङो थाइजौखौनो हरनाय नङामोन आंनो। बेफोरबायदिनो लासै लासैनो नोंनि रागाया खमिलांगोन आयै। मानोना आं नोंनि फिसाजोसो, दुश्मन नङा, सुथुर नङा। आरोथ' नोङो फिसौज्ला बा फिसौजो मोनसिगोनसो। बिसोरनि मोखां नुबाथ' नों थानोनो हानाय नङा। नोंसा नोम्फादि खर' होनना बुं। आं खिन्थु मालाबाबो गलिनायाव गैयालै। नोंखौ मालाबाबो निमाहा होनो हानाय नङा आङो। फिसौजो बा फिसौज्ला मोनबाबो आं जेबो अननाय फैनाय नङा नोंसोरनि थाखाय। आयै, आं मिथिगौ नों एसेबांबो अन्थाइ बिखानि नङा होननानै। नोङो साननैसोसो बेफोरबायदि रागा जोंना थानो हागोन, उनाव हानाय नङा नोङो। नुवाखै नोङो थाइजौ हरनाया दाखालियो? फार्स्ट टाइमावलाय रागा जोंनानै हरा बुंदोंमोन, नाथाय उनाव नोङो एसेबाथ' बोरैबा मोनदोंना अननाय फैदों आंनि थाखाय। अननाय फैबा नोङो आंनो थाइजौ हरगौमोन आरो। थां होनदोंना, आंनि मेगननि नोजोरनिफ्राय गोजान जा। जागोन दे, नाथाय नों आंखौ सानसे नङा सानसेबाबो निमाहा होगोन आं मिथिगौ। नोंखौ गलिया साला नों सिखाव होनना मोनथिनायाबो सिखावखौ गोसोथोग्रा हा? आरो न'आव जेबोआनो गैया, बायला जिला। हाबो दख्लासेबो गैयालै, बे बस्थियानो बिबो आधा बिगानि आधाबो नङा। बेफोरखौ गासैखौबो मोनथिजोबखागौ, थेवबो बियो थांदों। सासे सिखाव, सासे साइसबोथ' गैखाया। बिनि सायाव साला भिखारि। सोर बिमा बिफाया रागा जोङा बेफोरबायदिबा? ओइ वाइ, नोंल'सो आंनि साहारा जाना दङमोन। नोंबो जुदि आंखौ नागारना थाङोबा माबायदि खोथा जागोन वाइ। वाइ। साला सिमां मानि नुलायलांबाय आं, सान्थिखौनो मोनला। 6,000 होनानै 6,000 होनानै KYC खालामनो होदों। दा आङो बै 6,000खौ अबाव मोननो? आरो 6,000खौ KYC खालामनायनि उनावबा उइद्र' खालामनो हागोन ना हामारा? साला 50,000 जाबायमोन आंनिया। ओइ वाइ, नों मालै हा? आंखौ मानो थगायना खानो नागिरदों? बिबारियाथ' आंखौ थगायनानै हाबा जाबायानो। नोंबो आंखौ नागारना थांसिगोन नामा वाइ? साला 10,000 होनानै हाबदोंमोन। हाबनायाबो मास मोनसे नामाल'सो जाबायमोनलै आंनिया। आं साला मास मोनथामसोनि सिगाङाव हाबनाय मोनबाबो कररपति जागौमोन ना। मालाबा सिगाङाव हाबग'नायफोरा माहाजोन जाजोब्बायनो। न' बायला जिलाफोराबो बिल्डिं लुलायलांबायनो। आरोथ' बबेबा जायगायाव माइ गायनो थाखाय हाजिरा खामलाखौनो मोना जादोंनो। माने धोनि जाजोब्बाय नालाय। वाइआवनो जुदि लाख करर मोनोबा मानोथ' 300 थाखानि थाखाय एसेबां सान्दुं गोसायाव रानथाब खस्थ'नो हाजिरा मावनो थांदो दे। बेबो 300नि थाखाय। सानसेयावनो सोरनियाबा माथो बापरे 75,000 आरोथ' सोरनियाबाथ' 1 लाख गाहाम हाबोमोन। दा साला आं हाबनाय लोगो लोगोनो गैला। खाफालानो गैयालै आंनियाबो।
थै बा गोबां मानसियानो लुथि जासिगोन खोमालै सोरबा सोरबि मोसौ फानलायनानै हाबदोंमोननो बेसेरा मा जागोन बिसिनिया दा आरोथ' सोरबा दाउ बेफारिया दाउ बेफारखौ खालामनोनो गारलायलांबायमोननो माने बिबो सानबाय खोमा YBYआवनो जुदि सानसेयाव आरामसे 10,000 20,000 हाबबाय थायोबा दाउ बेफारखौलाय मानो मावनो होननानै गारबायमोन खोमा दा सेस ओइ YBY भाइ नोङो जोंफोरखौ एसेबां अयनाय खालामनाङालै नोङो सोरखौबा ओरैबायदि धोनि खालामबाय दा जोंखौ मेगन साबाय नामा जोंखौ हाबनाय लोगो लोगोनो दि नोङो फाल्थु जाबाय बिदिथार आरो सोरो YBYनि बिगोमाया ओरैबायदि जोंबाय आङो मानो बेफोरबायदि खालामनांगौ दे साला आङो लोगोनिफ्राय धार लानानै बानायदोंमोन आंलाय साननैसो थानानै नोगोद दिहुनगोन सानदोंमोन दानियाबा मा जानांगौ YBY नोंल' आंनि मोनसे साहारामोनलै नोंखौ मोननायनिफ्राय बिबारिनि टेनसनखौनो एसे बावलायलांदोंमोन आङो सेस बिबारिनि टेनसना हाबफिनलायसिगोन आंनि खर' माथायाव एसे खम जादोंमोनलै आंनि टेनसना दा नै आरो जाफिनलायसिगोन दा आङो 6,000खौ अबाव मोननो दा आइनियाव बिनायनायनि र' मोनगोन खोमा थेवब्लाबो अयनायद्राय जागोनलै ब्र' ओइ YBY ब्र' थगायनाङालै मोनथिगौना आरे जोंबो मोननो लुबैयोब्रा आंखौबोथ' एसे जानो होमोन नाथाय मानो बेफोरबायदि खालामखौ दे जोंबायदि हले आं साला बिनि बिगोमाया सोर मारलै बिनि बिगोमाखौ लोगो मोनबाथाय आङो मोजाङैनो सोंगौमोनलै दा अबाव नागिरना मोनगोन बिगोमाखौ बिनि दे माथो खालामबावनो आरो उफाय गैला खाफाल गाज्रि सानना लानांसिगोन दे दाथ' आंनि आखायाव बारा फैसाबो गैला 1,000 नामाल'सैसो 6,000नि KYCखौ खालामनो हायाबा बै भेक्सिलिना मा एप ओंखारदोंनो बेयावनो हाबना थानांसिगोन दे बि एबा मोजां जागोन खोमा एबाथ' दा गोबां ओंखारदों र' गोदान लोगोफोरा आंनो शेयार खालामगासिनो नाथाय आं हाबाखै फैसा गैयिनि थाखाय भेक्सिलिन ना भेसलिन मोनलायो बै मोनसेया बेयावनो हानांसिगोन र' आइनियाव बिहैनि र' आइया 6,000खौ होनोबो हानाय आङो दिहुनना होफिनगोन होनगोन ना आं डाबल दिहुनना होगोन होनगोन ओइ लैथोश्री मा लैथोश्री आंनो 6,000 फैसा हरथ'नाय दङबा मा 6,000 फैसा आंलाय अबाव मोननांगौ जाखो 6,000 मानि फैसा आरो नोंनोलाय मानो नांगौ जाखो 6,000 मानि YBYनि थाखाय नांगौ आंनो आइया नोंबो YBYआव हाबदों आरो बेफोराव सोरबा हाबो नामा थगायजानो हा ओइ थगायजायाखैलै रावबो थगायजायाखैमोन मोनथिगौना मालायबा न' बायला जिलाफोरानो बिल्डिं लुबाय आरो साइकेलजों थांग्रा मानसिफोरा खथ'क दामि दामिनि कार बायबाय मोनथिगौना बेफोरलाय जुवा टाइपनिसो बेफोरखौनो फोथायबाय आरो फार्स्ट टाइमावलाय होखागोन उनाव ओमफ्राय लुथिना लाङो बेनिखायनो बेफोराव हाबनाङानो नों साला जुवादारि नों दाबो जुवा गेलेनायखौनो गाराखै थै जुवा नङालै बियो जुवा नङा आरो आंल' नङालै गोबां मानसिफोरानो हाबनानै गेलेदोंमोन मोनथिगौना सोरबा सोरबिथ' अमा बेफार मावग्राफ्रा अमा बेफार मावनोनो गारलायलांबाय दाउ बेफारिया दाउ बेफार मावनो गारलायलांबाय आरामसे जयै YBYआवनो खामायगोन होननानै बेफार मावनोनो गारलायलांबायमोन सोरबा सोरबि आरोथ' मोसौ फानलायनानै हाबदोंलै सोरबा सोरबि मोनथिगौना आंलाय आरो मा ओमफ्राय दा मा जाखो हा दा मोनला नामा दा मोनला मोनगोनलै दाबो मोनगोन माबा 6,000 फैसा नांगौ दा KYC खालामनांगौनो बे KYCखौ खालामबानो आङो उइथड्र खालामनो हागोन आरो 6,000 होनानै नोङो गेलेबावनो नागिरदों हा मोना बेयाव नोङो 6,000खौ होनानै ओरैनो गारबावनो सानदों नामा नों मानो बेफोरबायदि आदा नों मानो जुवा गेलेनो दाबो गाराखै आंलाय गारबायसो सानदोंमोन ओइ नों मोनथिगौना बे YBYखौ गेलेनानै आङो बिबारिनि टेनसनखौ एसे बावलांदोंमोन मोनथिबायना 100%आव 20% बावदोंमोन आं दा नाथाय आङो 6,000नि KYCखौ होनो हायाबा सेस मोनसे एप दंबावो र' आं एसे फसन्द जादों माबा भेक्सिलिन ना भेसलिन मोनथाय बावलायलांबायलै आं आइयो नों आरो भेसलिनआव हाबनो नागिरदों बेयावनो लुथिजाबाय आरो नों लुथिजाबावनो नागिरदों YBआव मोनाबाबोथ' भेसलिन एपआव मोननोबो हानाय भेसलिन जेबो फोथायनांला मिथिबाय आंनाव गैया दे आंनाव फैसा गैया आंनाव बिनाङा आइनाव दं खोना नों आइयालाय आइ गैया आइया सगाव थांदों आरो आइया होआ आरो आइनियाव एसेबां 6,000 मानि फैसा गैखायाबो आरो नोंनोलाय मानो जुवा गेलेनो 6,000 होबावनो दे ओइ लैथोश्री आंना 50,000 जाबायमोनलै 50,000 दा खिजानिबा आङो 6,000नि KYCखौ खालामबाथाय 50,000खौ दिहुननो हायोआनो
दिहुननो हाबा नोंजोंबो रानना होगोन दे आङो प्लिजलै दोङोबा हरनाय बिनानाव सना 1003बाबो हरथार आयु आंलाय अबाव 1003 मोननांगौ जाखो फैसायानो गैया आंनियाव आं मिथिया दे आंनियाव गैया साला इसेबो बुजिनायानो गैया दा साला 6000नि थाखाय आंना 50,000 ओरैनो दैयाव थांजोबसिगोन ना आरे माने बुजिया दां अबाव मोननो आं YBYखौ फोथांफिननो अबाव 6000 फैसा मोनबावनो दै आयाबो साला आंनो होनाय नङा खोमा दां अबाव मोननो YBY ओइ ब्र ओइ भाइ आंखौ अनदोलै मा खालामनो आं दा मानोथ' एसेबां 6000नि KYC खालामलायनांगौब्रा मालायबा फ्रियावनो खालामजायोनो आरो दे फ्रियाव नांलाया खमसे खम 1000 2000थ' खालामनांगौमोन मानो इसेबां 6000नि ओइ मा जाबावनोलै दा केला गैला खोमालै लोगोफोर थैसिगोन खोमा आं लुथिजोबसिगोन आंनिखौ नोंथांमोनालाय सोर सोर हाबदोंमोन YBYआव सोर सोर लुथि जाखो सरि दे लोगोफोर दुखुबाबो मिनिफ्लांबाय आं दुखुआवसो मिनिदों दे माथो खालामबावनो आरो दुनियानि मानसिफ्रा मालाय धोनि जाबाय हनै जोंफोरनिया भाग्यआनो गैया खाफालानो गैया दे लोगोफोर लाइक कमेन्ट साबस्क्राइबफोरखौनो होखावदोलै थाबैनो 50K खालामदो गासिबो थाल्ला मोजां जाजोब्बाय दे आंना फिसाजोफोरा नाथाय बै थिल्लुआसो हारसिं जायोना बिनोबो बिहामजो नायनांसिगोन मोजां गियान गोनां गुन गोनां सासे सिख्ला नायनांगोन र' नङाबालाय हारसिं बेसेबां थाबाय थानो दे बैसोआलाय जायाखैमोन ओरै थेवब्लाबो आरो माथो खालामबावनो हारसिं आरो सोरबा बेफोरबायदि थाबाय थानो हायो नामा आरो बिब'फोराबोथ' फैबाय थानो हायाना दा बिबादिनि बिखुनजोआ मोजांखायसो फैनो होबाय थादों नुवाखै सासेनिया फैनोनो होआनो मोस्रोमनिया आरो ओजोंबा अनजालु जाबायसिना मा खौरां बेयाबो टेनसननो फिसाला गोमानायनि माबा गोमानायनि फिसालाया गोमाबाय दे आंनाबोथ' सासे फिसाजो गोमादोंना माथो फाननो ओंखारलायदोंमोननो सानसे समाव दालाय मानोथ' आरो एसेबां टेनसन जालायखो जाम्बायालाय जाम्बा माने मोनसे समाव आरो रावबो गैयामोन ना फाग्ला रखम जादोंमोन बिबो आरो गावगायनि फिसाजो फिसाला गोमानाया सहज दुखु नङालै आंनियाथ' दाबो रोहो रोहो दुखु नांबाय थायो आइ बांबुलिनि थाखाय गोसोखांबाय थायो दासिमथ' बियो सिख्लायानो जाबायमोन बै रांखावरिया साला मैथास्रि आब'लानाव थांनांगोन र' आंनि हिन्जावनि बिबाजै लानियाव माथो बिबो बिबाजै लानाव थांनोनो नागिरा बिदायानो असभ्यना आंनि हिन्जावखौ लाना खारदों नालाय बेनिखायनो बिदानि न'आव थांनो नागिरा थेवब्लाबोथ' बिबाजै दङ थांनांगौना मैथास्रि आब'नि गथ'आलै एकदम बामबुलिजों एखे नुयोमोन एसे सेम नुयोमोन मालाबा हिन्जावखौ लोगो लानानै थांनांगोन र' बिनि फिसाजोआ बेसे देरखो नायहैनि आइ बिफा आङो थिलु लानियाव थांना फैनि र' दिनै आरो मोस्रोममोनबो फैगोननो आबै किसमिसमोनबो फैगोननो थांनि र' खबर लानो दे थां र' ओमफ्राय मोनसे बाथ्रालै थंफ्रि नोङो नोंसा आदालानि न'आव मानो थाङा जानो हागौ नोंसा आदाया गाज्रि थेवब्लाबोथ' नोंनि बाजैया मोजांना मैथास्रि बाजैया नोंनिया नाथाय नों सानसेबो मानो थाङा नोंनि बिबाजैखौ खबर लानो थांनांगौना गेजेर गेजेर थांनोथ' गोसो जायो नाथाय थांनायानो जाया सानसे समाव आरो बाजैयाबो जोंफोरखौ एसे बोरैबा खालामदोंमोन ना बेनिफ्रायनो न'आव थांनो गोसो जाला आंहा बे आगोलनि बाथ्राखौ लानानैनो नों दा बेफोरबायदि थांलासिनो थागोन नामा दाथ' मोजां जाबायना मैथास्रि आब'आ नंगौ नंना थेवब्लाबो थाङैयावनो माने थांनायानो जाला आइ आफामोनाबो गैलाना आइ आफामोन थाबालाय थांबाय थागौमोन रावबोबो गैला न'आव बाजैल'सै हारसिं ओमफ्राय साला नों दा मोजाङा अबाव थांखोबा है आं बेफोरखौ मिथियाहाय आं बिदाबाबो बिदाखौनो सानला बेखौ आंनो बेफोरबायदि बिदा नाङा आं जेबो सोमोन्दो लाखिनोबो गोसो गैखाया थेवब्लाबो नोंबाजैयाथ' मोजां जाबायना मालाबा थांगोन दे हा नोंहालाय मानोथ' एसेबां थांनो जाबाय दङ नङालै बिमा नोंसा बाजैया सासे फिसाजो खांदोंना बै फिसाजो एकदम आंनि आइ बांबुलि रखमथारमोनलै आं थारमाने नुदोंमोन सानसेखालि माने नुबाय दे खेबथामसो नुबाय आं मिथिलाहाय सोरनि फिसाजोखौ खांनो लाबोदोंबा सोंनायबो जाया फन
फन हरदोंमोन दे सानसेखालि सानसे माने साननैयानो जाबाय फन हरनाया मैथास्रि बाजैया आंबो सोंफ्लाङासै सोंनांगौ मोजाङैनो नोंनि फिसाजो नङा दे बियो नों एसेबां नायनो खां खां जाबाय थानो आं मोनथिगौलै थंफ्रि बियो आंनि फिसाजो नङा होननानै थेवब्लाबो इसे सेम नुयोना आंना फिसाजोआथ' गैखाला नों दा मोजां मोना साला फाफि रांखावरि मोना लांनानै बुथारहैबाय माथो खालामबावनो आरो एसेबांबो फाफि होनना सानाखैमोन आं आदाखौबो